এইবাৰ কোচ ৰাজবংশী মানুহখিনি আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আৰু আদিবাসীখিনিয়ে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আমি অপেনভাৱে ছাপোৰ্ট কৰিছিলোঁ। खुलुमबाय बे समाव बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। तो लोगोफोर जोंनि बिटिसिआव गोदान सोरखार फैखांनायनि उनावनो गोबां माखासे 6टा जाति जनगोष्ठीफ्रा माने गाव गावनि मोनथायखौ लानानै एसटि डिमान्ड खालामनाय बे दासिमबो माने सोलिगासिनो दङ। आदिबासिनिफ्राय लानानै कोच राजबंशीसिम। तो बिनि गुबै जाहोना मा? आरो थांनाय इलेक्शनाव नैबे जोंनि बिटिसिनि गोदान चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथाङा थारैनो जाय बिथांमोना दा एसटि डिमान्ड खालामबाय थादों बिसोरखौ मा होननानै फोरमायबोदों आरो मा थांखि लादोंमोन? थारैनो मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथाङा इलेक्शननि समाव नैबे बाथ्राखौ बिथांमोननो माने सदबांसा बा समायखिरा होबोखादोंमोन नामा? दा नैबे बाथ्राया माने गोबां जोंनि गेजेराव बा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव सावरायजागासिनो, दिनैसिमबो सावरायजागासिनो। आरो बे बाथ्राया बेसेबां सैथो नंगौना नङा नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। অক্ষমণীয় অপৰাধ আৰু তাৰ প্ৰতিফল তেওঁ পালে। আৰু এইবাৰ কোচ ৰাজবংশী মানুহখিনি আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আৰু আদিবাসীখিনিয়ে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আমি অপেনভাৱে ছাপোৰ্ট কৰিছিলোঁ। এইকাৰণে কৰিছোঁ যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই নিজে কৈছে যে যদি মই শাসনত আহোঁ তেতিয়াহ'লে আমাৰ কোচ ৰাজবংশী হওক, আদিবাসী হওক বা আন মানুহ হওক আমাৰ জনজাতি কৰাত কোনো আপত্তি নাই। তেখেতে স্পষ্ট ভাষাত কৈছে। গতিকে সেই ক্ষেত্ৰত আদিত্য হাগলাৰ নিচিনা মানুহৰ কথাত আমি কোনো গুৰুত্ব দিয়া নাই বা নিদিওঁ। थारैनो नोंथांमोना नुनानै बुजिखाबाय बेवहाय मा फोरमायदों। तो बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला थांनाय जे बिटिसि इलेक्शननि समाव मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा गावखौ पावाराव लाबोनो थाखाय, गावखौ देरहाहोनो थाखाय बिपिएफ सरकारखौ लाबोनो थाखाय बिथांमोना गोबांथार माखासे हारि माहारिफोरनो गोबां खोथा होबोदों। एसटि डिमान्ड खालामनायखौ जोङो एसटि होगोन बा हानि मोनथायखौ जों होगोन, मुस्लिम हारिनो हानि मोनथायखौ होगोन। दा बेफोरबायदि खोथा होयै होयै समायखिरा होयै लायै दा बिथांमोना इलेक्शनखौ गेलेबाय, माने देरहानानै थांबाय। तो साननो गोनाङा नैबेसो जे जोंनि इयुन जेनेरेसन थारैनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव नैबेसो कुइसन जादों। थारैनो जुदि बिथांमोननि खामानिखौ जुदि मावफुंनानै होयोब्ला जोंनि बर'नि माखासे गोहोफ्रा मा जागोन बा जोंनि बर'नि थांना थानायनि लामाया मा जागोन बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां कुइसन खालामदों। थारैनो जुदि बिथाङा देरहानायनि सार्थआव बिथांमोननो खोथा होबाय, बे खोथा होबाय थिगानो। नाथाय बांसिना जुदि नैबे 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोननो जे खोथा होनानै दोनबोदों बै खोथा होनायखौ जुदि मावफुंनो हायाब्ला बिथाङाबोथ' आरो खैफोद। थांनाय 5 बोसोराव मानव गेदेर प्रमद बर' सार बिथांनि जे सरकार सालायनाय समाव जेरैखि जायाबाबो बेफोरबायदि एसटि डिमान्ड खालामनाया सिरि थाथ'दोंमोन आरो गोबां माने सान्थि दंथ'योमोन। जेब्ला बिपिएफ फैखांनायनि उनाव मास मोनसे मोननैयानो जायाखै, बिनि उनावनो दावराव दासिमबो हांगामा जागासिनो दङ एसटि डिमान्ड खालामनायनि, सोरबा कामतापुर सोरबा रायजो नागिरनायनि। दा जुदि बेसांखिनिखौ 5 बोसोरनि गेजेराव मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथाङा मावफुंनानै होआब्ला, जेब्लासिम बिथांमोना एसटि बिनायखौ मावफुंनानै होआ बै समसिम थाद'नाय गैयै बिथांमोना सोमावसारगोन होननानै बिथांमोना अलरेडि खोथा होगारदों। दा नैबे 5 बोसोरनि गेजेराव बेसेबां हांगामा जागोन, बेसेबां दावराव जागोन, दा बे माने गोबां जोंनि रायजोफोरनि गेजेराव कुइसन आरो। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायनो नागिरदों जे जोंनि बर'नि गेजेराव गोबांथार मुंदांखा इउटुबारफोर दङ जाय बिथांमोना थांनाय 5 बोसोरनि गेजेराव गोबांथार माने बाथ्रा फोसावबाय। इउपिपिएल सरकारखौ लानानै बिथांमोना गोबां भिडिअ बानायबाय, बिथांमोननि सायाव गोबां बाथ्रा बुंबाय। नाथाय दिनै मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथां फैखांनायनि उनाव बिथांमोना माखासे जि बाथ्राफ्रा जे जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव जे सावरायज्लायबाय थानाय जादों, जे माखासे भायलेन्स सिस्टेम माने लाबोगासिनो दङ, नै बिनि सायाव बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङाखै। बिनि रिजोना मा? बेखौबो जोंनि रायजो राजाफ्रा माने कुइसन खालामगासिनो दङ।
तो बिथांमोना जुदि थारैनो गादिनि थाखायनो सोरखौबा जुदि सापर्ट बिनानै देरहानायाव जुदि बिथांमोननोबो जुदि मावफुंना होनो हायाब्ला बेखौबो साननांगोन बिथांमोनाबो पलिटिकेलि खहा जागोन आरो थारैनो जुदि बिथांमोननो मावफुंना होयोब्ला जोंनि रायजोफोरनि गेजेराव माबा मोनसे खहा जाहैनो हागौ। तो जों बयबो मिथिगौ जोंनि काउन्सिलाव बेफोरबायदि सोरनोबा एसटि एक्सट्रा डिमान्ड खालामनायखौ एसटि होनो हानायनि सोरनिबा एक्सट्रा काउन्सिल दाबिनायखौ होनो हानायनि पावार गैया, गोहो गैया आरो मोनथायबो गैया। बे जानानै फैयोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायसो जागोन। बे स्टेटनिफ्राय पास खालामनानै हरब्लासो दिल्लीनिफ्राय बे जानानै फैगोन। बिथांमोनासो थिरांथाखौ लायो, नाथाय जोंनि काउन्सिलनिफ्राय बेखौ होनो हाया, बेखौ जों बयबो मिथिगौ। थेवब्लाबो जे इलेक्शननि समाव इलेक्शन पारफरमेन्स क्रेडिट हिसाबै बिथांमोना जे बाथ्राफोरखौ फोरमायबोबाय, जे बाथ्राफोरखौ बिथांमोना समाय लाबोबाय, बैखौ मावफुंनायाव बिथांमोना मुखुब जानांसिगोन, गोख्रै खामानि मावनांगोन। बैसोरनो जे एसटि होनायनि जे थांखि बेखौ बिथांमोना नैबे सरकारा मावफुंनानै होनो थाखाय गोब्राब खामानि मावनांसिगोन। अब्ला साननानै नायदो जोंनि बर'नि गेजेराव जे गोबां माखासे खामानि मावनो दङ, जाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफोरनि थाखाय सिमा बानायनानै बिथांमोननिसिम समस्ति बानायनाय आरो जोंनि बर'नि गेजेराव रन्जन दैमारि सार बिथांखौ बख'नायनि बाथ्रा आरो हा हुनि गोबांथार माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बाथ्रा, दा बेफोर खामानिखौ मावनाया माने गोबां लेहेम जालांगोन बायदि जोंनि रायजोनि गेजेराव नुहुरगासिनो दङ। थारैनो जुदि बैसोरनि खामानिखौबो जुदि मावनानै होनांगौब्ला आरो गावनि हारिनि थाखायबो मावनानै होनांगौब्ला बे बेसेबां खहा गोनां नैबे सरकारनि समाव, बेखौ नोंथांमोना एसे सालिजारि खालामनानै नाय। बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमाय। आं बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै। जों बयबो मिथिखागौ, बयबो बुजिखागौ, दिनै गाबोननि समाव बयबो रोङि गैया, बयबो रोंखागौ। दा नोंथांमोना नैबेनि सायाव मा फोरमायनो सानो आरो नैबे आपडेटखौ नोंथांमोना मोननानै बिनिफ्राय नोंथांमोना मा नलेज मोनदों बा मा गोसोआव मा सानखांनाय मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।